रबिन्द्र सोरगियारिनि लिरनाय थुलुंगा फिल्मनि शुटिं खालामनाया दिनैनिफ्राय जागायबाय। बे फिल्मनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन जों बर' समाजा मा लामाजों थांगासिनो दङ, माबादि लामाजों थाङोब्ला समाजखौ फोसाबनो हागोन। बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन होननानै सावथुननि मुलुगाव बयजोंबो सिनायजानाय मेन्डेला बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बे फिल्माव मेन रल हिर'आव नुनो मोननाय सिमां हायनारी, मेन एक्ट्रेसआव नुनो मोनगोन प्रियंका लाहारी, गुन्डा एबा दुखुआव नुनो मोनगोन सावथुननि मुलुगाव बयजोंबो मिथिजानाय मेन्डेलाखौ। गोबां गोजाम आर्टिस्टफोरखौ बे फिल्माव नुनो मोनगोन। नोंथांमोनहा बे फिल्मखौ सेप्तेम्बराव नुनो मोनगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बे फिल्माव आं जाय रलखौ लादों, सरासनस्रायै आङो गिबियाव कमेडि हिसाबै लाबोबाय दंमोन, नाथाय नैबे थुलुंगा फिल्माव आंनि एक्सट्रा रल जागोन, मानो होनबा बेयो सिरियास रल। बेनि थाखायनो बे रलखौ खालामनानै मोजां मोनदों। रायजोआ बेसेबां मोजां मोननो हायो बे रायजोनि बाथ्रा जाहैसिगोन, अब्लाबो आं खालामनानै मोजां मोनदों। रलखौ आङो नेगेटिभ रल लादों बेवहाय। मानि सायाव बियो जाहैबाय पेटलार। सरासनस्रायै मानसिफोरा ओरैनो थाब माहाजोन जानो लुबैयो, नाथाय समाजाव जे जायखौ जों थाब माहाजोन जाजानो लुबैनाय खामानिखौ मावदों, बे खामानिया दि समाजाव गाज्रि जाबाय दङ, बेखौ लिरगिरिया दिन्थिनो थांदों। मोजां मोनदों। जिहेतु गासै बर' रायजो राजाफोरनिसिम बे सावथुनखौ माबायदि बोजबना लानो थाखाय खावलायगोन? आङो गासै रायजोफोरखौ खावलायगोन फिल्मा मोजां जागोन। बेखायनो गोदान प्रडिउसार हिसाबै बिथांखौबो थुलुंगा होनांगौ। जाखिनि आर्टिस्टफोर दङ, आर्टिस्टफ्राबो गोजाम आर्टिस्टआनो दङ, बिथांमोनखौबो थुलुंगा होनांगौ। आसा खालामगोन गासै रायजोफोरा नायनानै बिथां प्रडिउसारखौ हेफाजाब होगोन आरो आर्टिस्टफोरखौ थुलुंगा होगोन। बेयाव गुबै माने मा गियान मोननो हागोन जोङो बे सावथुनाव? बे सावथुनाव गियान मोननाया जाहैबाय मानसिफोरा गोरलैयै फैसा खामायनो थांनो नागिरनायाव समाजादि माबा मोनसे खहा जायो बेखौ दिन्थिनाय जादों। बेखायनो बे फिल्मखौ नायनानै समाजा मा लामाजों थांबाय दङ, मा लामाजों थांबाथाय जों समाजखौ फोसाबनो हागोन, बेखौ जोङो मिथिनानै लानो हागोन। बेयाव दङ जोंहा मेन कास्ट हिसाबै लादों आङो हिर' हिसाबै सिमां सायनारि, बेनिफ्राय हिर'इन हिसाबै दङ जोंहा प्रियंका लाहारी, बेनिफ्राय मेन भिलेन दङ जोंहा आदा मेन्डेला। बेनिफ्राय बेखौथ' सिनायखायो बयबो, बियो दङ मेन माबायाव गुन्दायाव दाखुआव। बेनिफ्राय सोमावसार दङ, निरिबिलि रामसियारि दङ, बेनिफ्राय ब्रजेन्दा दङ, आरो केमेरा दङ जोंहा प्रबिन बसुमतारी, आरो स्क्रिप्ट लिरदों जोंना रबिन्द्र सोरगियारि, बेनिफ्राय प्रडिउस खालामदों जोंहा पनान बर'आ। बे सावथुननि गुबै माने काहिनिया मा? काहिनिया माना बेबायदि, जोंनि हिर'आ जाबाय उन्दैनिफ्रायनो बुहुत स्ट्रागोलाव देरबोनाय, फिसा फिला बिजनेस खालामनानै मावना जायो। बेनि गेजेरावनो बेनि संसाराव माबा मोनसे हेंथा फैयो, हेंथा फैनायाव आरो गुन्दाफोरजों एना एनि जाहैयो, लोगो मोनलायो, बेबायदि माबा एसे दङ आरो। बेनिफ्राय दा हिर' बुंनो थाङोबा थारमाने सासे हिर'इननि सायाव मोजां मोननायखौ हास्थायनायखौ मोना, दा गुन्दाफोरजों एना एनि जानायनालाय मोनो आरो बेबायदिनो। ओमफ्राय नोंथाङा गुबुनफोर बेबायदिनो डाइरेक्ट खालामखांबाय नामा? डाइरेक्टर खालामखांबाय? आंथ' दा डाइरेक्सन खालामनाया दा गोबाङानो खालामबाय। रजेनों खालामदोंमोन, आं निजोम खालामदोंमोन, फोरमायसर हैगोसो खालामदों, बेनिफ्राय गोसो, बेनिफ्राय फाग्लि, बायदि बायदि दं आरो। ओमफ्राय बे सावथुना माबायदि जागोन होननानै सानो नों? आंथ' आसा खालामदों, नाजादोंबो आङो। आगोलाव जेसेबां सिनेमा बानायबोदों, पाब्लिकआ जि मोन्दों मोनाखै आं बुंनोबो हाला, खिन्थु बेनिख्रुइबो आङो बांसिन मोजां बानायगोन आरो बेखौ आं गावनि गोसोजों सानदों।